Nih, Danger Ultra mah. Wah, pop. Nih nilai. Nih. Wih, nuy. Wah, lagau ya. Sebenarnya ke. Cheers. Đang phải lên đi. Lagau. Oh, baik. Dan dari depan sini. Ini warna ini. Nih. खोथिया आरोना लोगोफोर नैफोर खोथिया गोजा बरिया ग्रिन मोजां नुदोंना लोगोफोर Gurih mas spicy naki oh magur ma spicy putih na spicy ingin na spicy putih na spicy ini nama sana kan legar salah nama deh ale udah benar sadar tak main gak jelas ini लोगोफोर सोलोंनानै लादो दाउस्रि माने फाद्रा आगानसे माबायदि गायो फार्स्टआव खेनसे हो आगानसे फासाय मोनसे थु आगानसे फासाय बिदि नामा सोर माइ गायदो आरोना गामिनि मानसिफोर मोनसे थुलाय आगानसे फासायलाय मोनसे थुलाय आगानसे फासायलाय नामा ओइ आबै केनेका হয় हा केनेका কেনেকুৱা লাগছে ভাল লাগছে কেনেকুৱা লাগছে ভাল লাগছে ও কি খবৰ আজি ভালে কি খানা দিব আজি অ গাহৰি মাংস ও আৰু কি আছে আৰু কিবা খাবা এইটো গেলামাল আছে না নাই গেলামাল আছে দं नै गामिनि आरोना दा जों जेनेबा गामियाव थाबासो बेफोरखौ बुजियो नङा होमबा टाउनाव थाबाथाय मिथियाना माइखौबो गायनो रोङा जाहैयो एसे गामिनिफोरा खिन्थु गासैबो रोङो आरोना उन्दैनिफ्रायनो गायनो मोनो ना बेखायनो गैया माने सब ग्रिन जाजोब्बाय दायो बिफां लाइफां अके लोगोफोर खोथिया रोगागासिनो दं दायो नै बोथोरा नै सान्दुंआ थांलाय फैलाय